खुलुमबाय लोगोफोर आंनि बे लाइभआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। नै आं फिथाइ जादोंमोन मोनसे फिथाइ बे फिथाइया बिराद गाज्रि गुस्थि सुस्थि सेस खामोजोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा ओरैजाय आंना खामानि मावै ओमफ्राय मेचिना गाज्रि जाबायमोन आरोना पकेट जालाय हल्डिंगासिनो दं पकेटआ गावबायमोन लोगोफोर। साइड मालिक फैसो मालिका हल्डिं होगासिनो दं लोगोफोर बाकेट हल्डिं होगासिनो दं दायो मेचिन सालायनानै गावबायमोन आरोना लोगोफोर। देखायनोसै नैबे मा मडेल हल्डिं होखो हल्डिं होगासिनो दङ। नैबे साइडजों फुरा गावबायमोन आरोना नैबे ओरै उनावनो नैबेजों गावबायमोन ओमफ्राय दा बेखौ पार्टि रडसो होबाय आरोना पार्टि होनो होदोंना होआसै टाइम लादोंमोन आंना हल्डिं होगासिनो दङ बिथाङा। बाकेटआ सोलायबाय लोगोफोर दा बाकेटआ फिसासो नालाय बेनिफ्राय नैबे हल्डिं होगासिनो दं आरोना दायो बाकेटआ गावदोंना ओरैनिफ्राय ओरै गावजोबदों सेस गावजोबदों नैबे गावबाय नै बेयो गावनानै दङ। এইটো পাতলটো দি না পাতিটো মই আনা পাতিটো পাতলটো হা তথাপি দিলে হ'লে হয় না তলতে নৰখিব ই যেনে ফাটাই আছে ইয়াত পুৰা মাল খুৱাব লাগিছিলে না ইয়াত পালৰ নিচিনা হল্ডিং মাৰি গুচি গ'ল এই খেলা নিজে জানে খেলা হল্ডিং অলপ লাগিছে নেকি এইটো হ'ল ইয়াৰ হা অঁ এইটো মাৰি ল অঁ এইটো মাৰি ল কৈছোঁ सलायसे ओमफ्राय बख'नोसै बाकेटखौ सोखाव ओमफ्राय दा हल्डिं होफिनदो आरोना ओरै खमला बागान गोनजा केम्प खाथियावनो दं दिनै नैबेयावनो फैदों खाथियावनो ओरै खामानि दङ बेसेबांसो गुवार गावखादोंमोन लोगोफोर बेनिफ्राय नैबेनिफ्राय
बाकेट हल्डिं दं दाउला जाहोनांसिगोन दाउला बेनो बाकेट हल्डिं खालामनो होननायनो दाउला नांगौनो दाउला बेबो मेगना नांबाथाय बिराद उन्दुनो हाया सानसे माने दाम दंबो बिराद दं लोगोफोर बिराद दिस्टार्ब खालामो दाम दङा सिमेन्ट होख्लायगासिनो दं ओरैनो नहीं कैसे बॉकेट लेके आया हमको मालूम नहीं है हम तो अच्छा वाला देगा क्या सोच के सस्ता लगेगा हाँ अच्छा वाला लेके आया वो उसको भी नहीं बनाया ना इन लोग उधर में बनाना है घर में है जगह में घर ऐसे छोड़ दिया अच्छा है बोल के छोड़ दिया क्या तो क्या करेगा अबे धीरे धीरे से खींचेगा हम भी जबरदस्ती नहीं करेगा जबरदस्ती करेगा तो ऐसे ही लग जाएगा नहीं है कि मेरा 2 दिन ना 3 दिन हो गया लाइट नहीं छोड़ा बहुत तकलीफ मिला कल थोड़ा छोड़ा था 2 मिनट का आज से तो लगातार लाइट छोड़ते रहेगा हम
अमाया हाँ होल्डिंग मार दी वही तो होल्डिंग मार दो जैसा मारना मारो लोगों दे काम रुक रहा है ना अभी काम करने नहीं देगा आप लोग का देखो ना हो क्या बोलेगा ये ये माटी काट के वो पाथर जाएगा पकड़ जाएगा इससे पहले नहीं जाएगा ये मिट्टी काटना है चला ना मदद करने से भी नहीं किया जैसा करते हैं ना ये लोग क्या कर रहे हैं होल्डिंग मार रहा है बकेट का ये मशीन भी पूरा टूट गया तो ये नया मशीन चलाना पड़ेगा अभी से मशीन अच्छा नहीं होने से नहीं होगा छोड़ देगा चलेगा भी नहीं हम मालूम नहीं कौन है देखो ना पानी खोल दिया होगा दवाई का नाम बहुत परेशान करता है रे वो पानी खोल दिया होगा ज्यादा पानी नहीं आ रहा है पानी खराब भी क्या ड्राम में फूकता नहीं है राजा लुक का काम कर रहा है बोल रहा है अभी नहीं लेगा कम है गिरा हम लोग का गिरा ऊपर कम वो लेकर लूंगा तो और दो दिन गिरेगा उसको कौन बनेगा वो आप गाड़ी मत मारेंगे आप ब्लास्टिंग मारे हैं ब्लास्टिंग मार देने से भी ठीक था हम इधर में बैठ रहे हैं अभी जाके पेड़ सफा करना है कंप्रेसर जेसीबी से भी आता सकता है आज तो लाइव में इतना आदमी कम आया मेरा क्या हो गया वाह छोटा दिया तो ये
लाइफआव जागा गैला सायल' लोगोफोर जागाफोरखौ नायना लादो नै हाजोआ देनजार गोजौआ हाजोआ ओइयावनो बैयावनो मै फैदोंमोननो दिनै ओमफ्राय ओरैजायबो दङ जागा लाइफआव হৈ গ'ল না नावाना ओमफ्राय ओरैजाय नाय दाजुमोनखौ नाय कारेन्ट बर्डआ जोंना देनजारसो हाउस केम्पिं खालामग्रा दङ ओमफ्राय हरजाय रड बोदों हा हा खमला बागानाव लोगोफोर ना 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 जेसि नार्जारिनि मेथाइखौ खोनासंनो जोबोद एक्साइटेड लोगोफोर माला हगारगोनथाय सब कहाँ जा रहे हो दाजू को तो देखने नहीं मिलेगा ना कल परसों चला जाएगा अभी प्लान मेरा वीडियो टेंडर करने के खत्म लिए होने आया वाला हम है अभी ऐसे चैन पुलिस से खींच रहा है वो पाइप 10 पाइप काटने के लिए है 10 पाइप काटने के बाद मेरा भी जाना होगा तो इसी तरह एयरटेल का पाइप खींचता है सर हाँ और क्या करेगा छोटा पाइप होने दूसरा बात है बड़ा पाइप है अभी तो आ रहा है दो आदमी खींच रहा है अभी देखो ना कितना तकलीफ करते हैं इन लोग काम है पाइप का काम करने से इन लोग को बुलाने से हो गया कांटेक्ट नंबर दे देगा हम कॉन्टेक्ट नंबर दे दीजिए मैं काम में से एयरटेल होगा बड़ा गैस पाइप होगा वो सब होगा हम लोग करता है फंस गया फंस गया रे चैन गुली फंसा दिया हो गया गच क्या रहा है तू ऐसे अभी पाइप आएगा आ रहा है धीरे धीरे से आ रहा है वो पाइप आ रहा है सब तकलीफ करते हैं रे इन लोग ये पाइप जॉइन कर रहे हैं ना होल्डिंग करके स्टैंड लगा के कल परसों तो वो वहाँ तक पहुँचेगा ना पहुँचेगा अभी 5 दिन के बाद 5 दिन मेरा काम उधर चल रहा है होल्डिंग मार रहा है पकड़न बकर इन लोग का काम उधर भी एक तो ठेलने से ठीक था ना वो पिछवाड़ा में धीरे धीरे करके ठेलने से आ जाएगा तो जल्दी हाँ क्या हो गया हाँ अभी ठेलने गया तो ऐसे ठेलना है एक पाइप में कितना टन होगा रे ये 7 कुंटल बाप रे 7 कुंटल मामूली नहीं है तो 700 केजी खेलना नहीं खमला दंफा लोगोफोर माबायदि मावलायदों ओमफ्राय नै ओरैजाय नाय सेमसा हिनजावफोरा माबायदि खामानि मावो जोंनि बर'फोरासो बादलि होनजाथाबावो खायसे नायसिना सेमसा सिख्लाफोरा माबायदि सिमेन्टनि खामानि मावदों सिमेन्टनि खामानि मावदों नाय हिनजावसाफोरा हिनजावसा हौवासा बोराय बिफा गासिबो ज' खामानि मावो बिसिना मालाय सेमसाफोरसो बिसोरो सेमसाफोर बे खमला बागाननि
सिमेन्टनि खामानि मावदों। दा आं बिसिम थांथ'ला एसे गोजानाव दङ ओरैजाय गोजौआवनो खाथियानो खाथियालाय थेवब्लाबो थांथ'ला आं दायो। दा थिग थांफिनसै आरोना जायगायाव बिसोरबो बोबाय थाथोंसै आं ओरै ओंखारलांसै खामानि दङ हा फोजोबनानै अल्डिं मारिफैदों आङो अल्डिं गगाबो मोनदों देहायाबो थिग नङा ब्लग भिडिअ लाबोनायबो जायाखै एबारनिफ्राय रेगुलार लाबोबाय थानोसै एबार मार्च एप्रिलनिफ्राय नोंथांमोनहा नुबाय थासिगोन एबारनिफ्राय आंनि ब्लग भिडिअ नहीं हुआ अभी तक ले अभी मार रहा है ये शायद हो गया 12 बजा तो गुस्सा हो जाएगा दे लोगोफोर लाइक हरदो कमेन्ट हरदो बेनिफ्राय आंबो लाइभखौ अफ खालामसै आधा घन्टा जाबाथाय आधा घन्टा 25 मिनिट जाबाथाय अफ खालामसै आरोना लोगोफोर लाइभखौ थेंक इउ लोगोफोर नोंथांमोना आंनि लाइभआव जइन जाफिननायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर बावबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जाय जायफोर आंनि लाइभआव फैदोंमोन नायदों बिथांमोननो आं रिसार्ज हरगोन उनाव आंनि लाइभ नायग्राफोरनो आं रिसार्ज सोना हरगोन आरोना लोगोफोर बे एरियाफोरखौ मोजांनो ब्लग मोनसे लाबोबावगोन लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय मा मा दं मा गैया मा बहायदों मा बहायाखै नोंथांमोननि सिगाङाव नेक्स्ट भिडिअ मोनसे ब्लग लाना फैबावगोन साननैसोनि उनाव नोंथांमोना नायबानो जाबाय लोगोफोर 23 मिनिट जाबाय आरो 2 मिनिट लाइभनिफ्राय थांसै लोगोफोर आङो लाइक हरदो कमेन्ट हरदो डाउन करिम ना एसे दे थ' लोगोफोर बाय बाय दिनैनि लाइभ आंना एसेबांसै नोंथांमोननि सेराव